क्या मारी भी मो क्या मारी भी दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। दा खुलुमबाय बयखौबो नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैलायबाय। दा आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबोद इम्पर्टेन्ट टपिकखौ लानानै नोंथांमोनजों बाथ्रा सावरायगोन आरो नैबे आपडेटखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन। नोंथांमोना फुल जोबजासिम नायलां। नोंथांमोननि गेजेराव आं मैयानि दिनाव मोनसे भिडिअ होदोंमोन जितु मुंदांखा इउटुबार जोंनि बर' लाइमोन जाफुंसार सासे इउटुबार बि बयस दा बिथांखौ काहिलेपारायाव मोनायाव फैबाय थानाय समाव हरनि 1टासो बाजियाव माखासे दुथांफोरा हमथानानै बुथारनायनि जे सोलो खालामदोंमोन नाथाय हायासै। थेवब्लाबो सोबा सुबु खालामबाय, गारि साबि हेलमेट सेनाय बायदि गाज्रि आखु दिन्थिबाय। थ' बेहाय सिनाय मोनै मानसिफोर जुदि गैयामोनब्ला बिथांखौ बुथारसिगौमोन। बे जाथाया रोखा रोखा जाबायमोन। थ' बेजों लोगोसे आरो थांनाय जानुवारि 19 तारिख जे कारिगाव बिसमुरि ओनसोलाव जालांनाय सिखना जोहोलाव राजा बिस्मित बसुमतारी बिथांजों लोगोसे सानै जाय बर' सुबुंखौ खास्रि बिस्रियै राजा बिस्मितखौ बुथारबाय आरो सानैखौ गाज्रि बुग्लिनाय जखम खालामनाय। दा बे जाथायखौ लानानै सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि दा बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायदों जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि बर' हारियाव दा मा जानांगौ। मेरे को ऐसा बुरा लगता है कि भाई बिना कोई गलत किए बिना कोई कुछ किए तो उसको मार डालते हैं, मार मार के उसको मारते हैं। एकदम से ये गुंडागर्दी, लोकल गुंडागर्दी जो गुवाहाटी में हो रहा है ना, बिल्कुल नहीं होना चाहिए। इसके कारण ही मैं जाके पुलिस कंप्लेन किया है एंड देन पुलिस कंप्लेन अभी तक कोई ऐसा कुछ नहीं है। उनको जाके ना देखा है, जाके ना कुछ किया है, कुछ नहीं किया है। मैं कल को भी 24 जनवरी को रुके हैं तो रुका, एक दिन में इंतजार करा के कल को कॉल करा जाएगा आपको। फिर मैंने एक दिन रुका, फिर उस दिन को भी रिसेप्शन को मेरे दोस्त के शादी में आ ही नहीं पाया। मैं मेरे दोस्त के शादी था उस दिन, वो बंदा को मैं छोड़ के, जो मेरे साथ मूवी देखे उसको छोड़ के मतलब मैं जाने वाला था दोस्त की शादी में। तो उस दिन भी मैं शादी तो अटेंड कर ही नहीं पाया, रात को शादी हो रहा था। फिर नेक्स्ट डे को दिन में रिसेप्शन थे, वहाँ पे भी मैं नहीं आ पाया क्योंकि पुलिस लोग बोले थे कि नेक्स्ट डे आपको 10 बजे कॉल किया जाएगा। उसके बाद कॉल इंतजार करते करते शाम हो गया। उसके बाद 6 बजे मैं आ गया घर में। घर में मीन्स मेरे दोस्त के, गुवाहाटी से 60-70 किलोमीटर है मेरे दोस्त के जहाँ पे शादी हो रहा है। एंड देन वहाँ पे आए हैं मैं एक दिन रुक के भी एंड कोई एक्शन अभी तक नहीं है। जब वो लोग मेरे को रुके थे ना, उस समय में मेरे दोस्त तुरंत से कॉल किए, मतलब उसी समय में मैं मेरे दोस्त को एक हाय हेलो बोल के जाने वाला था। गुवाहाटी में रहता है वो भी, तो एक बार तो हाय हेलो बनता है, गुवाहाटी में बार बार आना नहीं होता है। तो मैं उस समय वो कॉल भी, मैं जिससे बात कर रहा है वो कॉल भी वो लोग छीन के मतलब काटने की कोशिश कर रहा है बार बार। मैं उनको बोला भाई यहाँ पे आ जाओ, मेरे को ये लोग जबरदस्ती कर रहा है यार बोल के। फिर वो कॉल भी काटने की कोशिश कर रहा था एंड देन वो लोग, मैं कॉल में भी था एंड मेरे को कुछ लोग पहचाने, उस वजह से कुछ नहीं कर पाए। एंड देन कोई ऐसे बंदा हो, बंदी हो जिनके पास ऐसे कोई उस समय में कॉल में ना बात करने वाले हैं एंड कोई पहचानने वाले ना हो, तो आए दिन ऐसे इंसिडेंट बहुत सारे सुनने को मिलेगा। कोई कहीं पे पढ़ाई करने गया था, उसको मार दिया गया है। गुवाहाटी में कहीं पे काम करने आए हुए लड़की थे, उसको रेप करके कहीं पे मार दिया है। लोकल गुंडागर्दी यहाँ पे रह के वो लोग कर रहे हैं, वो लोग दिखा रहा है। आसाम पुलिस क्या कर रहा है? आसाम पुलिस, हम लोग सैल्यूट करते हैं, आसाम पुलिस बहुत स्ट्रांग है, हम लोग मानते हैं। बट आज मेरे साथ हुए, मैंने देखा है कि कोई स्ट्रांगली एक्शन नहीं है, कोई कुछ नहीं है। आसाम पुलिस को मैं रिक्वेस्ट करता है कि ऐसे लोगों को पकड़ना चाहिए और ऐसे लोगों को कड़ी से कड़ी सजा मिलना चाहिए उनकी किए गए गलतियों के कारण। आज मेरे पास प्लेटफॉर्म से तो मैं आप सभी को बता पा रहा है, लेकिन ऐसे कई लोग हैं जिनके पास प्लेटफॉर्म्स नहीं है। कई लोगों को बिना गलती ऐसे ही मार के कई जगहों में खत्म भी कर देते हैं और मार के घर में भेज भी देते हैं। तो आज अगर आसाम पुलिस एक्शन नहीं लेगा इसके ऊपर तो देन काल को वो लोग और बड़ा कांड करेगा ऐसे ही। दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला, सिरि मोनखांनो हायाब्ला, पार्टि फुर्तिखौ जालदाब जुलाद गारनानैब्लाबो खौसेयै जुदि गसंथानो हायाब्ला, बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो। दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ
थै थाङै आन्थोरजयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला। आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखायाव होलांनांबाय। बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो। सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर। 5,000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन बिटिएडि आरो बिटिसि बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो कब्जा खालामनानै गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं। बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुएसनाव आंनि हाम्बल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्थोरजयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। मानो होनब्ला बिटिसि एडमिनिस्ट्रेसन आन्दाराव पुलिस पावार गैया, ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया। दिनै आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारखौ कन्ट्रल खालामो। दिनै जायनिखि मानसिफ्रा अना खाना सिखना जोहोलावखौ गावथारबाय बुथारबाय बे मानसिफोरखौ बेसेबां हमखो खोनानो मोनदों 18 जनसोल' हमदों। हमनानै हयथ' जेलावसो हरगोन, जामिनाव बिसोर बहगोन थाखा फैसा खरस खालामनानै, खिन्थु रियेल आसोल कालप्रिटखौ हमनो मोनदोंना मोनाखै। दा जोंनि दाबिया जाबाय जाय रियेल कालप्रिट बे रियेल कालप्रिटफोरखौ हमनांगौ आरोखि। दहाय जोङो बनसुनि आफादगिरि फंसे बाथ्रा रायखांदों। बे जाबाय 1989आव इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे आयेन पास खालामदों। बे जाबाय ट्राइबेल आरो सिडुल कास्टफोरनि सायाव एट्रसिटि जुदि जायोब्ला बे एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमण खालामदों बुथारदों बिसोरनि हा हु सेदों बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ दा डिस्ट्रिक्ट कमिशनारा एक्सन लानो हायो, एक्सन लानांगौ। आरो जायनिखि मानसिफ्रा बे घटनाखौ खालामदों बे मानसिफ्रा जतदिन कमप्रमाइज खालामा बे जायगायाव थानो मोना, खिन्थु बे आयेन मथे बे मानसिफोरखौ होखारहरनांगौ। जेब्ला बिसोर कमप्रमाइज खालामगोन आं बुलाव मावफ्लांदों आं बहाय आलो गोजोनै सान्थियै बयजोंबो गोरोबनानै थानोसै होनब्लासो बिसोरथ' थानो मोनफिननो हागौ आरो बिसोर ओरैनो इलिगेल मानसिखा। लकेलनि मानसिया गुबुन जायगानि मानसि नङाब्ला गोदो गोदाय जुग जुगाव थानायब्ला बर' मानसिखौ बेखौ सिथारनो बुथारनो अथ' हिम्मत बा साहस गैयामोन। दा बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिदों बेसेबां बुजिनो नाजागोन बिसोर गिदिर साननो गोनां बाथ्रा जादों। जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबां बर' फिसाफोर एमएलए दं, मन्त्रि दं, एमपि दङ, बिटिसिनि एमसि दं, इएम दं, चिफ दं, डेपुटि चिफ दं, बिथांमोना काटिं एक्रस द पार्टि लाइन इउनाइटेडलि सिंगल भइस होनांगौ जाहाथे जोंनि अनजालु जोहोलाव बिस्मितआ मोननांगौ रोखोम जास्टिस मोनो आरो बे बड'लेण्ड ओनसोलाव बर' फिसा जाहाथे रावनिफ्रायबो गिनाङा जासिनो आनहेम्पार्ड रोखोमै आनइन्टाराप्टेड रोखोमै जाहाथे आलो गोजोनै सेफलि रैखाथिजों जाहाथे जिउ संसार खांनो हायो, रायजो जानो हायो। बेनो आंनि हाम्बल आपिल। थ' थारैनो नोंथांमोना बुजिबाय जिथु मुंदांखा बि भइस इउटुबार थ' बिथांखौ जि खालामदों माखासे गुन्दाफोरा थ' बेवहाय बिथाङा सावगारिबो सेबखांनानै लानो हादों। जिथु भिडिअ क्लिप्स बिथाङा ससे
बा बिथाङा बुंदों माने बांद्राय गोलाव बनायनो हायासै 50-60 सेकेन्डसोनि बेफोरबायदि भिडिअ क्लिपसो माने बानायनो हाबाय दा भिडिअ बानायनायावनो बिथांनि मबाइलखौ सेख'नानै लाबाय गारि सेख'नानै लादों हेलमेटबो सेख'नानै लादों थ' बे मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना जाथाय थ' बे माने गुन्डागिरिफोर माबायदि डाकेटफोर दङ जोंनि आसामाव नोंथांमोना बुजिदोंना बेखायनो जों बयबो सांग्रां जा बर' लाइमोनफोरा सांग्रां जा हरनि समाव बेरायोब्ला हरनि समाव थाबायोब्ला बयबो सांग्रां जा थ' नोंथांमोना नुदों जिहेतु थांनाय भैरबकुन्द फेस्टिभेला भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेल जितु खुंदों बेवहाय फेस्टिभेल नायनानै थांनाय हरनि समाव सासे सावथालखौ माने सोरबा बुदों होनदों दा बेखौ लानानै बिथांमोना प्रेस मिट होदों थ' जानो हागौ बेबो मोनसे षड़यन्त्र सोलो खालामदों बा जोंनि बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे दाङाबाजि खालामनायनि षड़यन्त्र खालामदों बा बेखौ एसे नोजोर हो थ' बे गोबां साननो गोनां बेखौ लानानैनो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि थ' बिथाङा बुंदों जे जोंनि बर'फोरा गावजों गाव राजनितिखौ लानानै राजखान्थिखौ लानानै दाङाबाजि गावजों गाव नारखे नुरखे एना एनि जालायनायनिफ्राय गोजानाव थानानै जों खौसेयै गावखौ बोरै सुंथानो हागोन जों बोरै आवगायलांनो हागोन जों गावनि खैफोदखौ बोरै रैखा खालामना लानो हागोन बे बाथ्राखौ लानानै बिथाङा फोरमायदों जों गासैखौबो खौसे जानो खावलायदों नङाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि जे थामोनथा रैखाथि गासैबो जोबलांगोन बर' हारियानो बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन थारैनो सैथोबो बाथ्राया आरो बे बाथ्राया थारैनो नंगुबै जों रोखा रोखा नुदों जितु दा सोलिबाय थादों सिटुएसन आरो नोंथांमोना नुदों जितु जोंनि बर'नि गेजेराव माबा मोनसे दाङाबाजि खालामनानै जोंनि बर'खौ फोजोबनायनि जितु षड़यन्त्र खालामबाय थादों थ' माखासे गुबुन जायगानिफ्राय फैनाय जायफोर बिथांमोना दिनै गावसोरखौनो गावसोर माबा मोनसे खालामना लानानै बा सोरनिबा न'खौ सावना होनानै सोरनिबा माबा मोनसे खालामनानै सोरखौबा बुफ्लानानै दा बेफोरबायदि दाय नागिरनानै बर'जों नांनायनि मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों बेखायनो जों बयबो सांग्रां जानाया मोजां दिनैनि दिनाव ओरैबायदि सम फैदों थ' सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि सार बिथाङा बुंदों जे दाउखा बिदै बायदि दाखा दाखा जोंनि बर'नि गेजेराव जोमाया साग्लोबबाय गोसोम जोमाया साग्लोबबाय जों जुदि खौसे गैयाब्ला जों खौसे जानो हायाब्ला फैबाय थानाय समाव जोङो बासिनो हानाय नङा दिनै बिथाङा बुंदों जोंनि बिटिसिआव काउन्सिल गभर्नमेन्ट दङ सिएम दङ सिइएम दङ डिपुटि सिएम दङ इएम दङ जिएम दङ स' बिथांमोना जोंनि बर'नि जानानै बा गावनि बिटिसि ओनसोलखौ रैखा खालामनाय हिसाबै जोंनि जे मुंख्लं जालांनाय जोहोलाव बिर जोहोलावफोरनि जे बेसेन गोसा थै बावलांनाय बे नामखौ लाखिनानै बिथांमोना गावनि हारिनि थाखाय माने गसंथानांगौ हारिनि थाखाय बिथांमोना खुद्रिनांगौ दा बे बाथ्राखौबो बिथाङा बिटिसि गभर्नमेन्टखौबो खावलायदों दा बेखायनो नोंथांमोना बुजिबाय मोनथिबाय जे सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आरो बि बयसनि जिथु जाथाय दा बेवहाय जास्टिस मोननांगौ जाय सिखना जोहोलाव राजा बिस्मित बसुमतारी बिथांनि थाखाय जास्टिस मोननांगौ आरो जि बि बयसखौ हरनि समाव जे दुथांफोरा माखासे गुन्दाफोरा लामायाव बेंथेनानै सोबा सोब सिगि सुगु बायदि गाज्रि आखुथाय खालामबाय बिनि थाखायबो जास्टिस खालामनांगौ बिनि थाखायबो नोंथांमोना आवाज दैखांनांगौ बिनि थाखायबो नोंथांमोना भिडिअसफोर बानायनांगौ जायफ्रा दिनै ससियेल वर्कार्सफोर दङ बा ससियेल मिडिया जायफ्रा क्रिएटरफोर दङ बिथांमोनाबो दिनै आवाज दैखांनांगौ जिहेतु बि बयसमोन बायदियाबो जास्टिस मोननांगौ आरो राजा बिस्मित बसुमतारी थ' बिथाङाबो जास्टिस मोननांगौ बेनोसै थ' नोंथांमोननि गेजेराव नैबे आपडेटखौनो शेयार खालामबाय थ' थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थ' नेक्स्ट आपडेट होनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामनानै फोरमायहरदो